अच्छा मैं आता हूँ 2 minutes ठीक है Good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै 8 जानोसै साहा पानि लोंखांजोब्बाय गामियाव फैबाथाय मा 6टा 6:30आवनो सिखारनाङो मा मेगना हारसिंनो अट'मेटिकलि गेवखायो फ्रेशबो मोनो खिन्थु मोनानायाबो थाब मोनायो 5टाबानो सान हाबोबाव मैयाथ' एसे नागारदोंमोन दिनै होलायलायबाय अखा हागासिनो खालामबावनो हेल' आयं आंसो औ गाइखेरा जोंना आयंमोननिफ्रायसो फैयो दिनै जोंहा न'नि दाउ ओंख्रि दाउ मेहेर काम धीरे गुड मॉर्निंग बोलो सबको Good morning everyone. Welcome back to channel. Asa Okah Lo Matw. Ang tama sa agirono. Papa ang tama sa agirono. Ang nimon na papa. बेरेफुं जानि गाजा खालामनो खालामनो गथ'फ्राबो गेलेनो हाया बेबायदि समाव अखा बन्द' खालामना होनांसिगोन इन्टारनेटखौ हजों नानिनि क्लास खालामनो हाखु दाखु जालायलायोमोन नै नेबाबो नेनो हाया माथो एकदम बेसेबांबा गोबाव नेनाङो 11टा दाबो जायाखै दासो 9:30 जादों 1.5 घन्टा दंबावो नानिनि क्लासनि थाखाय न' बोथोरा बेबादिबाबो अरजाथारला गामियाव फैनानै सान्थि मोनबाय मा जानांगौ होख्लायजोब्बाय आंहा एसेल' जादों आरोखि बांद्राय जायाखै बांद्राय परिश्रम गैया नालाय ओंखायनो एसे गोसो लुबैनायखौ जाबाय दाख्लै खांख्राइबो मोनजाथारबाय गामिनि पल्युसन फ्रि बार जानानै मोजां मोनथारबाय र' आरो मोजांसिन मोनबावगोन सनिबार जोबनानै बाहेरायाव ओंखारनो मोनोबा एसे मानसिफोरजों लोगो हमनो मोनोबा इनको दादी का घर पसंद है कि नहीं है हाँ पसंद है हाँ लेकिन क्या लोगों उधर खेलना था फिर बारिश आ रहा फैनायनिफ्रायनो अखा हागासिनो बेचारा बाहेरायाव सानसेल' गेलेनो मोनदों रुको पापा 1-2 दिन में बारिश तम हो जाएगा फिर खेलेंगे फुटबॉल बाहर ठीक है हाँ हैं हमको वाटर में स्टोन्स डालना है वाटर में स्टोन्स डालना हाँ। फिर से जाएंगे फिर थोड़ी देर में ठीक है बारिश आपके क्लास खत्म होने के बाद पापा रीनू जाएंगे उधर सुपर हाई फाइव अभी होमवर्क करेंगे पापा होमवर्क लेके आएगा ठीक है ठीक है साक्षात तेरे ब्रह्मा तस्मै श्री गुरु नमः See me play on my drum, playing drum is lots of fun with the da. See me play on my drum. The next letter E after the sound X. X in the band. X in the band. X in the band. Let the egg like this. My friend and I went to the beach with my floating fish. It's got a hole and hanging out. The water is too heavy, but I have nothing to eat. करने दो नै जा साहा मोनलोंसै 4टा जाबाय नै जोंना आइया माबा बुरला जारला बेखौनो लायो सिरि साखालायो जाहैबाय बाबा औ अखा हागासिनो 4टायावनो मोनानो नागिरो माथो खालामनांगौ सिखारबाय नानियानो सिखारबाय दासो उन्दुनानै ये देखो बारिश हो रहा है अभी फिशिंग कैसे जाएंगे हैं
ये लाइटा होते ले बाबा हैं बिस्किट चाहिए भी बारे लाइटा होते इधर तो अभी बहुत ज्यादा बारिश हो रही है हम ट्रैक्टर लेके ही जा रहे हैं और आप तुम गाइस क्या कर रहे हो फंसी बोलते हो और बहुत बोली पापा फंसी बोलता है और वो मैं जल्दी क्राई करता है पापा जल्दी रोता है मेरा फोन दो तो पापा रोता है एक बच्चा ही रोता है ये बच्चा ही रोता है देखा ये बच्चा ही रोता है ये जब मेरा ये आपका फोन है बच्चा का फोन है ये बच्चा का फोन है इनो रोती है मैं नहीं रोता फोन के लिए जब मैं आपका फोन खींचता तो बोलता मेरा फोन है तो आप रोते हो ये मेरा कैमरा दो ये मेरा कैमरा है ओके गुड बाय एवरीवन जबरदस्ती बाहर ओंखारनो अखानियावनो नानिया हाँ आ जाओ हैं कौन सा दादा का है ये तो मेरा है ये तो आपका नहीं ना ये तो दादा का है ये मेरा है नहीं ये दादा का है आ जाओ मैं नहीं बाजी दे अन्थाइ खुबैनोनो हैं कौन है ये था आपके फ्रेंड्स अखा ल'लै माथो बे सप्तायावथ' हरजाला नेक्स्ट सप्तायाव जुदि बेबादिनो जायोबा जारला जागोनलै मानडे टु फ्राइडेथ' ओंखारनो मोनखानाय नङा खामानि थागोन खिन्थु सनिबार रबिबाराव एसे ओंखारनो लुगैनायाव अखा हाबायबायोबा जारला जाथारगोन इतना बड़ा चलो हो गया चलो हैं हैं और चलो सुपर कोई नहीं बाद में वॉश करेंगे ये लो हो गया चलेंगे अभी लेट्स गो होम मजा आया हैं चलो सीधा लो छाता मालाबा अखायाव ओंखारफेरा एक्सपीरियंस खालामथों चप्पल धो रहा हूँ मैं नहीं इधर चप्पल नहीं धोना घर जाके धोएंगे मुंह से पी दो Ren, go for back. Come again and again. लिटिल Little Johnny wants to. hey हाँ